हाय गाइस, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आङो जोंनि न'आवनो गायनाय ड्रागन बिफांखौ देखायनो सानदों। बे ड्रागन बिफाङा दिनै बिबार बारबाय, बिबार बारनानै फिथाइनि महराव थांनो नागिरबाय। बेनि थाखाय आं बे ड्रागनखौ देखायनो सानदों। दानिया आं ड्रागनाव थांसै। नै गाइस, नै ड्रागना। बारबायानो नै बिबारा मोजांनो। नैलाय ड्रागन, नै बिफाङा नै नायदो बेसेबां जाबाय। बारथाम बारनानै दं। बारथामनि बिथोराव नै बियो फुरा बारबाय, बारफुथारबाय। बे नै सिङाव गुफुर गोमोहां माहां दंलायो। नै बरिया नुबाय। आरो बैयाव बारनै दं, नै गोजौआव एसे गोजानाव लांगोन। नै ओइलाय बारनैयाबो देरबोगौ। बियो दा हरावनो गेवलांजोबसिगोनदां। बिनि भेराइटिसाबा मा गोजायानो जागोनदां सिङाव। नायनोसै फिथाइया देरनानै माबाबा नायनाय जानोसै। देखायगोन आं बेखौबो, फिथाइ जाजासिमखौ। थाइथाम दंथ' दा। नोंथांमोना बेखौ नायलांबाय थानो हागोन। आं देखायजोबगोन भिडिअखौ उन समसिमहालागै, जानायसिम। होमबा बेखिनिखौ देखायनानै आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय गाइस।